गथाय मंग्रि नालाय नायनोबो गोजौ गिदिर गुफुर जारौ दं हालाय हाफाय जाबाय फाग्ला जाबाय जायला जाथा जालायबाय बिहामजोखौ नागिरदों मोना बे जाबाय खेराइनि सल' नङाबा थाङै थुङै बे मोनसिं सिं बोरायासो मा खालामबाय ओइ जाला फाग्ला नोङो बिदि नोंहामजोखौ बिदि हाराजों बिगुरजों खानाय जायला जाथा जालायजासे नागिरबा मोननाय नंला जेरैखि बे दौदिनि जायो नङा होमबा नोङो खाम सिफुं खेराइनि दामदों होमबासो बे अट'मेटिकेलि ओंखारबोसिगोन होननानै खालामाखै होमबा बे सल'खौ नोंथांमोनहा मिथिगौना मिथियाथाय बेनिफ्रायसो जेब्ला बियो खाम जथा सिफुं बुथुमनानै मेथाइखौ आं खननो नागिरदों आरो एसे खाम दामग्राफोर दङबा अननानै फैफादो हारमि नाङाबाहाय आरो दामोबा दामफादो दे अरजाथ'ला बयसे हारमि गैया होनबाय सिफुं सुग्रा दंबा फैदो औ खेराइनि गोलावखौ लाथारदोंबा बे खान्दुबा बारा गोबालै गोलावखौ लाथार होखायथार औ दा दोनै खनगोन आं दा दाथ' बेसर बिबार बारनायबो नालाय बेसर बिबारनिखौ होखायगोन आं दा खेराइनि होग्रोनोसै नङा होमबा गायकफोरना एसे फिजिं फिदा बांद्राय गोबाव लायदो जोंना बारा गोबाव नाङालै बारा गोबाव नांलायथारा जोंना ओइ बिहामजो मंग्लि आइयै मंग्लि फैदो आंना गाराङासो आवगायबाय थांग्रोथारबाय ओइ बिहामजो मंग्लि आइयै मंग्लि आइ बिहामजो मंग्लि आइयै मंग्लि आइ बिहामजो मंग्लि आइयै मंग्लि दागि दे आइ पेरे दागि होनदों दै जाबा फाग्ला नालाय जायला जायथा जाथारबाय गिनानै खालामबायना उन्दैफ्रा दागि होनदों दागि दे आइ पेरे दागि दाखाते आइ पेरे दाखा हामथुरेन्थु जारा फागोला बिहामजो मंग्लि नागिरनानै फैदों आइयै फैदों हामथुरेन्थु जारा फागोला बिहामजो मंग्लि नागिरनानै फैदों आइयै फैदों ओइ बिहामजो मंग्लि आइयै मंग्लि ओइ बिहामजो मंग्लि आइयै मंग्लि दसे सोबादोलाय दे दामबासो दादो जोबाखै मेथाइबाबो जे आवसान हगारनांगौ दिना नंखौ नुवाबा बिखा ख्लाब ख्लाब मोनो आइ फेरे मोनो गोदोनि दिनाव नंखौ नुवाबा बिखा ख्लाब ख्लाब मोनो आइ फेरे मोनो गोदोनि दिनाव नंखौ नुवाबा बिखा ख्लाब ख्लाब मोनो आइ फेरे मोनो आयले हाबा
बिहामजो मंग्लि सना जिउ आयलै हाबाब बिहामजो मंग्लि सना जिउ गोदोनि दिनाव नोंखौ नुलांबा बिखाख्लाबा मोनो आयै मोनो समायाखिलै गामसा गाननांगौ नङा भाइफोर गामसायावसो समायसिगौ बे खामानि खामानि लानानै होग्लाय दामबाय था रथ'बिया बेरे रथ'बिया दख'ना थावसिजों सना रुफाजों लाना थांफानि आयै रथ' आयै रथ'बिया सना दख'ना थावसिजों सना रुफाखौ लाना थांफानि रथ' आयै रथ' गोदान दिनाव अमा गंगायाव थांखु दिनि गावनो आंनि आइफोर आंनि गोदान दिनाव अमा गंगायाव थांखु दिनि गावनो आंनि आइफोर आंनि आयलै हाबाब बिहामजो मंग्लि सना जिउ आयलै हाबाब बिहामजो रानि सना जिउ गोदान दिनाव नोंखौ नुवाबा बिखाख्लाबा मोनो आइफोर मोनो ओइ बिहामजो मंग्लि आयै मंग्लि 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 जोबथ'बाय आइफोर आफाबा एसे राबायदो बुंदों नङा होमबा दोंनैखौनो होननानै दाना बे दोंसेखौबोथ' अबसे दा मर्डान मेथाइआ पारमिसन दंना गैयामोनथाय जायो आंहा एसे मोनसे मेथाइआव एसे सम सम मोजां मोनोलाय जों गामिफ्रावथ' बेसर बिबारफ्रा जेरा रोंबां गोमो जायो बे मोनसे मेथाइ गैया होमबा खनकलाल सरगारिना सोरबा मोनलायबायाना बेखौ एसे बिराद मोजां मोनथार आं बेखौ एसे दाबो बेसर बिबारा गोदि गोला दंलाबायो मानसिया ओरैनो खस्थ' लानायनि उनाव एसे जिरायनायनि नामावनो जोङो देहाखौ थाजिम खालामनो जानाय लोंनाय जोथोन खालामो बे जिहेतुके मोनसे रिफ्रेशमेन्ट एरिया जिहेतुके आवगायबाय आरो बिनि सिगां जाहाथे आइ आफा बिदा फंबायफ्रा जाफैनानै गोजोन फैथोंसै नङा होमबा आरो बेवहाय जाफैनानै देहानि मेंनायफोरखौ एसे थाजिम खालामफैथों बेखौनो आसा थिनानै आरो आं सानदों निस्सय माने देहानि लुबैनाय माने सालायनो लुबैनायखौ बे जायगायाव नुजागोन बेखौनो आं मिजिंथिबाय आरो रायजोफ्रा आइ आफाफ्रा जाहाथे नुजाफैनानै खालामफैगोन बे मिजिंखौ थिनानै मोसानाय मेथाइ खननाय बायदि बायदि देखायनायफोरखौ
এইটো আমি আমাৰ পূৰ্বপুৰুষে আমাক যি অৱদান দি গৈছে সেইটো আমি সদায় প্ৰিজাৰ্ভ কৰিব লাগে আৰু let it be promote and advantage. My objective is that মোৰ উদ্দেশ্যটো হৈছে মই যিহেতু এই ধৰ্মৰ মানুহ নাছিলে মই আগৰ ধৰ্মবিলাকে যি বেলেগ বেলেগ ধৰ্ম গ্ৰহণ কৰিছে ব্ৰহ্ম খ্ৰীষ্টান এইবিলাকৰ আমি মই এইটো পোৱা নাছিল যিহেতু মই এজন ৰিচাৰ্চ পাৰ্চন মই নিজেও জানক আৰু দুনিয়াটো জানক সুন্দৰ এটা পৃথিৱীত বড়োসকলৰ সমাজত অৱদান দি গৈছে ভগৱানে এইটো প্ৰদৰ্শন কৰাৰ কাৰণে মোৰ এই সৰল মনোভাৱৰ মাজেদি মই ফুটাব বিচাৰিছোঁ জাতীয় জীৱনৰ এইটো যে লাগতীয়াল it is not neglected but we keep it very nicely and promote and preserve at the same time. আপোনালোকে ভাবেনে যে বড়োসকলৰ জাতিৰ যি কলা সংস্কৃতি তেওঁলোকৰ জীৱন যাপনৰ প্ৰক্ৰিয়া এইখিনি যিসকল বাহিৰৰ জগতৰ মানুহ আছে ভাৰতৰে হওক বা ভাৰতৰ বাহিৰত জানিবলৈ ইচ্ছা তেওঁলোকৰ কাৰণে এইটো পৰ্যটকৰ এটা বিষয় হিচাপে হ'ব পাৰেনে আপুনি ভাবে নিশ্চয় পাৰে মোৰ ভাবে পাৰে কাৰণ পৃথিৱীত এনেকুৱা লোক আছে চায়েন্স এণ্ড টেকন'লজিৰ পৰা নিজৰ সুন্দৰ জীৱনত কিছুমান লাগতিয়াল বস্তুবিলাক দেখুৱাবৰ কাৰণে ভগৱানে দিছে চায়েন্স এণ্ড টেকন'লজিৰ মাজত এই বস্তুবিলাক যাতে দুনিয়াৰ মানুহে দেখি পেলাই সৰল সজৰ জীৱনৰ কাৰণে আমি অট্টালিকা বনাই গাড়ী চলাই যে অকল জীৱন যাপন কৰিব নোৱাৰোঁ এইখিনি সৰল জীৱন যাপন কৰিবৰ কাৰণে আমি নিজৰ বস্তুটো লৈ পেলাই কৰিব পাৰোঁ ধৰ্ম হ'লেও খোৱা লোৱা হ'লেও চিন্তা কৰা হ'লেও ইট ইজ এ নেচাৰ অফ লাভ খোৱা লোৱা বস্তু ব্যৱহাৰ কৰা খেতি বাতি এইবিলাক যাতে সুন্দৰকৈ প্ৰিজাৰ্ভ কৰি লয় আৰু এটা হৈছে আমাৰ ইয়াৰ মাজে সময়ে দেখা পাওঁ ইট ইজ থ্ৰু দ্য ফেক্ট ডেট দ্য কমিউনেল ক্লেচিং ইজ ফ্ৰিকুৱেণ্টলি আপ ইন দিয়া ডেট ইজ ৱাই টু প্ৰিজাৰ্ভ ইট আমি সকলোকে জাতি গোষ্ঠীয়ে মানুহবিলাক ইয়াত মাতি আনিছোঁ যাতে আমি মনোভাৱ ভাতৃত্ববোধ এই মনোভাৱটো লৈ গৈ আমি এক আমাৰ এই মাঘী পূৰ্ণিমাৰ লগত সম্পৰ্ক ৰাখি কালচাৰেল এক্সিবিশ্যন আৰু ক'ব লগা মোৰ বহুত আছে তথাপিও বহু পুৰণিকলীয়া ধৰ্ম বাথৌ ধৰ্ম পুৰণিকলীয়া আৰু এইটো বড়োৰ আদিকুটি ধৰ্ম এই ধৰ্মটো আমি যদি বচাই ৰাখিব বিচাৰোঁ তেতিয়া অকল বড়োসকলেই নোৱাৰে বেলেগ জাতীয় গোষ্ঠীৰ মানুহ জানিব লাগিব সিহঁতক ভাল পাব লাগিব আৰু পাৰিলে সিহঁতক এই ধৰ্মৰ বিষয়ে চৰ্চা কৰি পেলাই যাতে পৃথিৱীৰ বুকত যাতে বড়োসকলৰ ধৰ্মটো সদায় প্ৰিজাৰ্ভ কৰি ৰাখিবলৈ চেষ্টা কৰে এইটো মই বিচাৰোঁ তাৰ কাৰণে অকল নিউজ মিডিয়া নহয় গভৰ্ণমেণ্টৰ মানুহ ইয়াত আহিছে সিহঁতে দেখি যাওক আৰু সিহঁতৰ ফেমিলি আৰু সমাজক বড়োসকল সৰল চিধা চিধি মানুহ সিহঁতৰ ভিতৰৰ পৰা কোনো বেয়া মনোভাৱ নাথাকে এইবিলাক যাতে জানে ইয়াৰ কাৰণে মই কৰিছোঁ একচুৱেলি মই জনাৰ কাৰণেও আৰু যাতে পৃথিৱীৰ মানুহেও যাতে বড়োসকলৰ বিষয়ে জাতীয় সংস্কৃতি এইবিলাক যাতে বুজি পায় এটা আৰু আমি বছৰি কৰি যাম বাকী फंबायनिसिम
मोसाफैगोन पुष्पन्जलि बसुमतारी 3 नं साम'दैसा गारि नङा माथो जिनिसा बेनो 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 हिन्जाव गोदान लै टिभि खालार लै हिन्जाव गोदान लै टिभि खालार लै हिन्जाव गोदान जिनिसा बेनो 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 हिन्जाव गोदान लै टिभि खालार लै हिन्जाव गोदान लै टिभि खालार लै हिन्जाव गोदान हारिमुखौ लाखिनांगौनि गोनांथि दङ बिबान दङ जोंहा बयबो इयुन सिमांनि गोनांथि दङ बिबान दङ जोंहा बयबो इयुन सिमांनि हारिमुखौ लाखिनांगौनि गोनांथि दङ बिबान दङ जोंहा बयबो इयुन सिमांनि जोंहा बयबो इयुन सिमांनि
फैजों बिरबाय दिरि हारिमु अख्राङा फैदो फैजों सानस्रिदिरि हारिमु लैथोआ फैदो फैजों बिरबाय दिरि हारिमु अख्राङा फैदो फैजों सानस्रिदिरि हारिमु लैथो बे जौस्राङाव नुजाफैनो हानाय जोंनि दैमाफुरि बाथौ आश्रमनि मानगोनां आफादगिरिजों लोगोसे जोंनि दिनैनि बे गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै लेंहरनानै लाबोजानाय मानगोनां मुस्रि राखाव बसुमतारी बारगौ गाहाय नेहाथारिजों लोगोसे आफादगिरि आरो आथिखालनि बर' लेंग्रा मुखुमनि बोसोनगिरि लोगोसे बेवहायनो नुजाफैनो हानाय गासै मोनफुंनो हागोन बेखौ आसा खालामनानै मासिखौ लाबोनानै लानाय जाबाय। दा हाबाफारि बायदि जोंहा नैथि हाबाफारियाव दङ मुंख्लंफोरनो दाहा हगारनाय। दा मुंख्लंफोरा बेनो जाहैबाय जोंहा बे बाथौ आश्रमखौ गायसनजेननायाव जोंनि लेङाइ आफादगिरि स्वर्गीयारि मुस्रि बायलु बसुमतारी बिथाङा बे आश्रमखौ गायसननायाव ओरैबायदि गोसो मोदोम होनानै हेफाजाब होदोंमोन। नाथाय बिथाङा हरखाब रुंसारि जानायाव दिनै जोङो बिथांनि मुङाव 1 मिनिट दाहा हगारनो ओंखारदों। बेजों लोगोसे जोंनिनो जानागुरु बे मुङाव लोगोसे गुबुन गुबुन जायफोरा धोरोमनि मावनानै बा जाथिनि मावनानै हारिनि मावनानै मुंख्लं जालांबाय बिथांमोनखौ गोसोखांनानै जोङो 1 मिनिट दाहा हगारनो लुबैदों। बेनिखायनो आङो समावहाय खोरोमनायनि सोगोमसारथों जोमै बायदि बिरबाय थाथों हारिमुनि नाजानायजों Boro Prabhu
जोंनि बे मेलखौ सामलायनाय मानगोनां चेयारमेन आरो लोगोसे जोंनि बे रिपाब्लिक बाथौ आश्रमजोंनो लिंनानै लाबोजानाय मानगोनां गाहाय आलासि आरो लोगोसे थासारियावनो माबानाय जोंनि बेंटल बाथौ मिसननिनो मानगोनां आफादगिरि आरो लोगोसे जोंनि बे सारियाव जौसाङावनो सारियाव जिरायफानो हानाय सिनायथि होनायजों लोगोसे सिनायथि होनायजोंनो जोंनि बे बाथौ आश्रमनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायलांफानोबो लोगोसे खावलायफाबाय। गिबियावनो आङो जोंनि बे आश्रमजोंनो लिंनानै लाबोजानाय गाहाय आलासि मानगोनां मुस्रि राखाव बसुमतारी बारग' गाहाय नेहाथारिजों लोगोसे आफादगिरि आरो आथिखालनि बोसोनगिरि बर' रेबग्रा जथुम आफादनि दा बिथांखौ आङो रायजो राजानि गेजेराव गावनि सिनायथिखौ होनो खावलायबाय। लोगोसे जोंनि बे हिरिम्बाफुरि बाथौ आश्रमनिफ्राय गांसे आर'नाइजों बिथांखौ बरायनो थाखाय खावलायबाय। साबायखर थाबाय गाहाय आलासि बिथांनिसिम गावनि सिनायथिखौ होनायनि थाखाय आरो लोगोसे जोंनि हिरिम्बाफुरि बाथौ आश्रमनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायनायनि थाखाय। दा जोंनिनो बे हिरिम्बाफुरि बाथौ आश्रमनिनो मानगोनां बिथोनगिरि दङमोन। दा बिथाङा जोंनि सारियाव गैलिया हिसाबै माबायाव दङ एजेन्ट फारिलाइयाव मानगोनां जोंनि बेंटल बाथौ मिसननिफ्राय नुजाफैनो हानाय मानगोनां थानेस्वर बसुमतारी आफादगिरि बेंटल मिसन दा बिथांखौबो गावनि सिनायथिखौ रायजो राजानि सिगाङाव सिनायथि होनो आं बिथांखौ खावलायबाय। लोगोसे जोंनि हिरिम्बाफुरि बाथौ आश्रमनिफ्राय बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनो थाखायबो आं बिथांखौ खावलायबाय। साबायखर थाबाय बिथांनिसिम दा सिनायथि होनाय आरो बरायनायनि थाखाय। दा बेनि उनाव जोंहा दंबावो मुंनि फारिलाइयाव जोबथा बेयाव दङ मानगोनां जोंनि हिरिम्बाफुरि बाथौ आश्रमजोंनो लिंनानै लाबोजानाय मानगोनां मुस्रि मतिलाल बसुमतारी चिरां जिल्ला अजा आफादनि लेङाइ नेहाथारि। दा बिथांखौबो बे जोंनि बे जौसाङाव रायजो राजानि सिगाङाव गावनि सिनायथिखौ लाखिनो थाखाय खावलायबाय। लोगोसे जोंनि हिरिम्बाफुरि बाथौ आश्रमनिफ्राय बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनो थाखायबो आं बिथांखौ खावलायबाय। साबायखर थाबाय सिनायथि लाखिनायनि थाखाय आरो लोगोसे गांसे आर'नाइजों बरायनायनि थाखाय। दा जोंहा सारियाव गोबां आलासि दङमोनब्लाबो समनि आंखालाव जोङो आलासि सिनायथि होनाय हाबाफारिखौ बेखिनियावनो फोजोबबाय। दा बे समाव आङो जोंनिनो चेयारमेन बिथांखौ मेलखौ सालायलांनो थाखाय आङो गथायदों। साबायखर थाबाय सिनायथि होनायनि थाखाय। दा आफादगिरिखौ आङो दिनैहाय नैबे निज्लागुरि गामिनि जिगियाव